बलमजरा गामियाव दाखालि 6 थारिखआव दैबाना लोमदोंमोन ओमफ्राय मा खहा जादों होननानै दासिमावहाय दाखालि बारग' 6 थारिखनि दैबानाजोंहाय मेनलि गामियाव थांलाय फैलाय खालामग्रा मेन लामायानो खुरनानै थेर बेथेर खालामजोब्बाय आरो बेजों लोगोसे गामिनि रायजो राजा अनेक न' बां लोमजानायावहाय अनेक सारा सास्ति जानांदों। न'खरनि मा जिनिसफ्रा खहा जादों न'खरनि जिनिसफोरनि मादावहाय दाउ अमा बोरमा बेफोरबो गोमालांबाय माखासे। दासिमबो दैबाना लोमनानै दं नामा संनाय जानाय थानायफ्रा माबायदि दिनैबो दाखालिनिफ्राय एसे खमसिनब्लाबो दिनैबो लोमदों दाबो बोहैगासिनो दं दैया। थानाय जानाय सुबिदा उसुबिदा जादों अनेकानो दा न' लोमजानायखाय ओंखाम संजानो उसुबिदा जानानै दं थानो उसुबिदा जानानै दं। बबेबा दोलोनिफ्राय आरो सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनबाय नामा नोंथांमोना दाखालि बारग' 6 थारिख खालि सरकारनिफ्राय एसे बिदिनो जानाय लोंनाय मुवाफोर होनानै माबा होदों साहाय्य होफैदों लोगोसे ओइदिनखालि होफैनाया माइरं दालि संख्रि थाव गोथां बेफोरानो। दिनैबो सोरनिफ्रायबा मोनदों नामा दिनै मोननाया मिथिनायावहाय दा जोंनि हाग्रामा दोलो BPF दोलोनिफ्रायबो मोनबावबाय। दिनै मोननायावहाय माइरं दं दालि संख्रि थाव गोथां। दैबानाजों खहा जानायनि थाखाय नोंथांमोना मा दुखु फोरमायगोन? दैबानाजों खहा जानायनि दुखुआ बेनो दिनैल' नङा बे बारावल' नङा बिदिनो बोसोरफ्रामबो जोङो हाजोनिफ्राय बोहैबोनाय बेबायदि दैबानाजों अनेक रायजो राजा अनेक सारा सास्ति भुगिनांबोदों। बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानदों फैगौ दिनफ्राव सरकारा जाहाथे बे दैखौ होबथानो थाखाय जोंनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय मोनसे बान्दो होनानै जाहाथे जोंखौ मोनसे बे खैफोदनिफ्राय बारग'होयो आं बेखौनो सरकारनिसिम खावलायो। दिनै जे BPF दोलोआ नोंथांमोननो माखासे जाग्रा मुवा होफैदों बेनि थाखाय बिथांमोनखौ माबा मोनसे साबायखर होगोन नामा? BPF सरकारा रायजो राजाखौ अननानै रायजो राजानि दुखुखौ नुनानै जेनाखि जानाय मुवाफोरजों अनसुंथाइ होफैदों बेनि थाखाय आङो बलमझरा रायजो राजा हया जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम जोबनो गैयै आङो साबायखरखौ बावबाय। दैबानाजों भुगिनांनाय बलमझरा गामियाव माखासे बुस्थु होफैदों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? नंगौ दिनै जोङो जमदुवार ब्लक BPF जानानै जोंनि बे जमदुवार ब्लकनि आन्दारावनो थानाय बालागाव प्राइमारिनि जे बलमझरा गामि बेयो संकस दैजों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव लोमसाव जानानै गोबां सिलिंखार जालांबाय। दा जोङो बेयाव नायफैनानै जे हालोदखौ नुलांदों दिनै जोङो बिथांमोननो रेसन होफैदों माइरं दालि आरो थाव गोथां संख्रि। दा बेखिनिखौनो जोङो रायजो राजाफोरनो गथायफैदों। बर्तमानावहाय UPPL सरकारखौ नोंथांमोना मा बुंनो सानगोन बे दैबानाजों लोमसावना थानाय समाव? जोङो सरकार दानि सोलिबाय थानाय जे BJP UPPL सरकार बिथांमोनखौ खावलायो जे दैबाना खुरखानायखौ मा रोखोम बान्दो आरो माथावरि होयोबा होबथानो हायो बा जेनाखि दै लोमजानाय रायजो राजाफोर बिथांमोनजों जेन' बिथांमोना नुजाफैनानै बिथांमोननि अभाब अभियोगखौ बुजिनानै जे बिथांमोननो सुफुंनानै होयो बेखिनिखौ आं बिथांमोननि सायाव खावलायनाय थाबाय। दिनै बे बलमझरा गामियाव जे थांलाय फैलायनि राहा लामा दङमोन बे लामायाबो दिनै बायस'लांजोब्बाय जे बेफोरखौबो नोजोर होनानै बिथांमोना जेन' रायजो राजानि सुबिदा बायदियै लामा दालांफोरखौ बानायनानै होफिनो जेन' बिथांमोना थांलाय फैलाय सुबिदा जायो। दिनै सोरबा डिलिभारि जानाय सोरबा लोमजानाय साजानाय एम्बुलेन्स हाबनो हाला गारि मटर हाबनो हाला बिथांमोना गोबां जाल्लायाव गोलैनानै दङ जे बेफोरखौ जेन'बा सरकाराव थानानै बिथांमोना थाबैनो मावफुंना होयो आं बेखिनिखौ बिथांमोननिसिम खावलायबावो।